खुलुमबाय बे समाव बड'लेण्ड इंखं टेलिभिजननि स्टुडिअ'आव आं छति बसुमतारी। खुलुमबाय आंनि हा ब्रह्म। दिनैनि गाहाय रादाबाव दं। जानो गोनां बिधानसभा बिसायख'थिखौ लानानै तामुलपुराव सांग्रांथि मेल खुंदों। शिबसागराव लख्रानि अंकफोरजों लोगोसे सासे सुबुं हमजादों। पर्बतजरायाव हाग्रा फोजोबस्रांनाया सोलिगासिनो दं। रागा जोंखांनाय रायजोफोरा बिसायख'थियाव बिजेपिनि हिटलारि खुंथायखौ बुखुगोन बुंदों गौरब गगৈ। हाग्रामा महिलारिया माजबातनि महामुनि देबालय जौगाखांनायनि अन्थाइ खाम्फा गायसनदों। दानिया फैदो आबुं रादाबाव। 2026 मायथाइयावनो जानो गोनां आसाम बिधानसभा बिसायख'थिखौ बिथा खालामनानै तामुलपुर जिल्लायाव सांग्रांथियारि मेल खुंदों। सुलुङाव फोरमायथिनाय बादिब्ला तामुलपुरनि एडिशनेल डिस्ट्रिक्ट कमिशनार जन्ति डेकानि दैदेननायाव तामुलपुर जिल्ला बेंगिरि कनफारेन्स हलाव फैबाय थानाय बिधानसभा बिसायख'थिखौ बिथा खालामनानै पिसिडिसि खोलोबनि सांग्रांथियारि मेल खुंदों। हादरनि बिसायख'थि आय'गनि बिथोन बायदियै बे सांग्रांथियारि मेलखौ खुंनाय जायो। बे सांग्रांथियारि मेलाव तामुलपुर जिल्लानि बेन्दोङाव थानाय 43 नं तामुलपुर बिधानसभा आरो 44 नं गरेस्वर बिधानसभा बियाबनि गासै 45 पिसिडिसिफोरखौ लाफानाय जायो। मोन 45 पिसिडिसिफोरनि गेजेराव मोन 22 पिसिडिसिआ तामुलपुर बियाबनि बेन्दोङाव आरो मोन 23 पिसिडिसिआ गरेस्वर बिधानसभा बियाबनि बेन्दोङाव दं। साखोन-सिखोन आरो गेबें भटार फारिलाइनि गोनांथिखौ नोजोर होनानै सांग्रांथि मेलाव उफेरा जिल्ला कमिशनारा बुङोदि गोदान भटार दाजाबदेरनाय, थैनाय सुबुं एबा हाबा जानाय आइजोफोरनि मुंफोरखौ बोखारनाय आरो भटार फारिलाइयाव मुं आरो थंफोरखौ सोदांनायनि नेम खान्थिफोरनि सोमोन्दै सुबुंफोरखौ सांग्रांथि होनांगौ। बिसायख'थि बिखान्थिजों सोमोन्दो गोनां जायखिजाया मददनि थाखाय सुबुंफोरा हेल्पलाइन नम्बर 036241950 आव कल खालामनो हागोन। बे मेलाव फैबाय थानाय सुबुंखान्थि सान फालिनायनि सायावबो सावरायनाय जायो। बे मेलाव जिल्ला खुंथाय आरो गुबुन गुबुन सोमोन्दो गोनां बिफाननि मावख'गिरि आरो मावफारियाफोरा बाहागो लादोंमोन। हाग्रा बिफाननि बिबानगिरिफ्रा सुकुरबाराव शिबसागर जिल्लानि अमगुरि बागाननिफ्राय आयेन बेरेखा हाग्रानि मुवाफोरजों लोगोसे सासे सुबुंखौ खायो। मिथिनो हानाय बायदिब्ला शिबसागरनि आमगुरि बागानाव सासे सुबुंखौ हाग्रानि जिबिनि अंगफोरजों लोगोसे हमनो हायो। हमजानाय सुबुंखौ नसुं रायजो नागालेण्डनि मककचुं जिल्लानि जटकं पुलिस थाना बेन्दोङाव थानाय वामाखान गामिनि थागिरि इमसानलिबा आव होननानै सिनायथिनाय जादों। हालु आथिं बिट अफिसनि फरेस्टार ग्रेड 1 राजु दासनि दैदेननायाव हाग्रा बिफाननि मोनसे टीमा सुकुरबारखालि हरनि 11 रिंगासोआव आमगुरि बागानाव बे जाफुंसार अपारेशनखौ खालामदोंमोन। सुलुङाव फोरमायथिनाय बायदिब्ला बे अपारेशनाव हाग्रा बिफाननि मावफारियाफोरा मानै लख्रानि बिगुर आरो 10 केजिसो बेगेंफोर जब्द खालामनो हायो। जब्द खालामनो हानाय लख्रानि बिगुर आरो बेगेंफोरा आयेन बेरेखा वाइल्डलाइफ ट्रेकजों सोमोन्दो थानो हागौ होननानै सन्देह खालामनाय जादों। ओरैहाय हमजानाय सुबुंखौ जिम्मायाव लानानै नायबिजिरनो जागायदों आरो बेनि हेंथायै प्रभिजन अफ द वाइल्डलाइफ एक्ट 1972 नि सिङाव केस रेजिस्टार खालामनाय जायो होननानै हाग्रा बिफाननि सासे मावख'गिरिया सुलुङाव फोरमायदों। क'क्राझार जिल्लानि पर्बतजरायाव हाग्रा फोजोबस्रांनाय आरो लुथिनायनि राज सोलिगासिनो दं। रैखाथि होजानाय हाग्रा ओनसोलाव सान-हर फोजोबस्रांनाया जागासिनो। रुपसि हाग्रा खोन्दोनि सिङाव थानाय लालकुरा, बासबारि, मदाथिजों लोगोसे गुबुन गुबुन जायगानिफ्राय बेसेन गोसा दंफांफोरखौ दानफायनाय आरो सिखाव फालांगि खालामनायनि उनावबो पर्बतजरा हाग्रा बिफाननि रेन्ज अफिसार आरो रुपसिनि हाग्रा मावख'गिरिया जेबो उदिस गैया होननानै अजद थिखांदों। खौरां मोननाय बादिब्ला दंफां सिखावफोरा बेसेन गोसा दंफांफोरखौ दाननानै गारियाव दैखांना गुबुन गुबुन ओनसोलाव आरो नसुं रायजो सोनाब बंग'आव स्मागलिं खालामनायनि उनावबो हाग्रा बिफाना जेबो राहा लायैनि थाखाय रायजोफोरनि गेजेराव गोख्रों बिजाथाइ सोमजिदों। गुबुन फारसे दुखि-सुखि आरो मदाथि ओनसोलाव सोरखारि खाजोनाखौ थगायनानै एसकेभेटरजों हाजो जावख्लायना गोजा हानि आयेन बेरेखा फालांगि खालामना मिथिंगायारि समायना आरो आबहावाखौ फोजोबस्रांदों। बेनि अनगायैबो हाद्रि बाला बिरफुंनायनि थाखाय थांलाय फैलाय खालामनाय फरायसालिनि फरायसाफोर आरो थाबायग्रा सुबुंफोराबो जेंनाजों मोगा-मोगि जानो गोनां जादों। जायगानि सुबुंफोरा हाग्रा दानस्रांनाय आरो आयेन बेरेखायै हाजो जावख्लायनायखौ थाबैनो बन्द खालामनो दाबि खालामदों। सोलिफु बोसोर 2026 मायथाइनि बिधानसभा बिसायख'थियाव दावहायाव राजखान्थि दोलोफोरनि गेजेराव जानाय नङा। बे बिसायख'थियारि दावहाया रागा जोंखांनाय रायजोफोर आरो सासे राजानि गेजेराव जागोन। जों रायजोफोरजों लोगोसे दं। फैगौ बिसायख'थियाव बिजेपिनि हिटलारि सासनखौ रायजोफोरा बुख'ना गारगोन।
बे बाथ्राखौ बुंदों आसाम प्रदेश कंग्रेसनि कमिटिनि आफादगिरि आरो लकसभायाव हेंथा दोलोनि लेङाइ दैदेनगिरि गौरब गगैया। शुक्रबारखालि सिलापत्तानि खुला जानाव जानाय टीम रिभिउ मिटिंआव एमपि आरो प्रदेश कंग्रेसनि आफादगिरि गौरब गगैया बिजेपिखौ गोख्रों रावजों सोंखारियो। मख'नो गोनांदि खुला जानाय हटेल व्हाइटआव खुंजानाय ग्रुप रिभिउ मिटिंआव धेमाजि जिल्लानि मोन 8 ब्लक कंग्रेसनि दैदेनगिरि आरो नोजोरहोगिरिफोरा बाहागो लादोंमोन। जिल्ला कंग्रेसनि आफादगिरि तिलक पुख'नि दैदेननायाव जानाय बे जथुम्मायाव प्रदेश कंग्रेसनि गोबांसा दैदेनगिरिफोरा बाहागो लादोंमोन। बिटिसिनि गाहाय मावफुं सोद्रोमा हाग्रामा महिलारिया माजबाटनि महामुनि देबालय जौगाखांनायनि अन्थाइ खाम्फा गायसनदों। हाग्रामा महिलारिया दिनै उदालगुरि जिल्लानि बेन्दोंआव थानाय माजबाटनि महामुनि देबालयनि जौगाखांनायनि थाखाय अन्थाइ खाम्फा गायसनदों होननानै मिथिनो हादों। महामुनि देबालय जौगाखां बिथांखिखौ आसाम सोरखारनि बड'लेण्ड वेलफेयार बिफाननि जोहै 2025-26 बोसोरनि स्टेट अन प्रायरिटि डेभेलपमेन्टनिफ्राय मावफुंनाय जागोन। मख'नो गोनांदि हाग्रामा महिलारिया माजबाटनि महामुनि देबालय जौगाखां बिथांखिनि अन्थाइ खाम्फा गायसननाय हाबाफारियाव मन्त्रि चरण बर', मन्त्रि जयन्त मल्ल बरुवा, बिटिसिनि लेङाइ गाहाय मावफुं सोद्रोमा रिहन दैमारि, उदालगुरि जिल्ला परिषदनि मासिगिरि श्याम सुन्दि आरो गोबांसा सोद्रोमाफोरा बाहागो लादोंमोन। दिनैनि रादाबा एसेनोसै। गोजोन्थों। गोजोन्थों।